रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का। अभी मजा आएगा ना भिड़ो। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। नै लोगोफोर बाजैया मानसेयावनाय रिल्स खालामलायबाय लोगोफोर बाजैया लोगोफोर कन्फिडेन्स सासे रिल्स बानायो नोंथांमोना बे बाजैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव हरथाव लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोफोर।